जोबोद खुसिनि बाथ्रा गलागाव गामि पाठशाला पाम्प कृषक संघनिफ्राय बे गामिनि माखासे इउपिपिएल दोलोनि मावथि सोद्रोमा बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ हगारनानै बिपिएफ दोलोआव जइन जाफैबाय। आं कक्लाबारि ब्लक बिपिएफ कमिटिनि आफादगिरि आरो बिजाथि जानानै बिथांमोनखौ बरायदों। नोंथाङा बे गलागाव ओनसोलाव रायजोफोरा नोंथांखौ माबायदि अनसायदों आरो रायजोफोरजों नोंथाङा मा बुंगोन? गलागाव ओनसोलाव जोङो गोबां अनसायनाय मोनदों। रायजोआ जोंखौ समर्थन खालामदों, सहाय खालामदों आरो देग्लायनि बिसायख'थियाव बिथांमोना गोबां भट होनानै आंखौ देरहासार खालामनायनि खोथा थिरांथा लादों। आं खावलायदों जे गलागाव ओनसोलनि रायजोल' नङा गासै कक्लाबारि समस्तिनि रायजोफोरा देग्लाय बिपिएफ दोलोखौ माने देरहासार खालामगोन। इउपिपिएलनि जि आफादगिरि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बरुवा जे सासे थगायसुला दैदेनगिरि बे बाथ्राखौ बर' रायजो राजाफोर आरो बे ओनसोलनि गुबुन गुबुन जनगोष्ठीनि रायजो राजाफोराबो स्पष्ट भाबै मिथिबाय, रोखायै मिथिबाय। बर'ल' नङा गुबुन हारिनि अनाबर' रायजो राजाफोराबो देग्लाय इउपिपिएल दोलोनो भट होनो नागिराखै। बिथांमोननि गोबां रायजो राजाफोरा बिपिएफ दलखौनो समर्थन खालामनो नांगोलनि सावगारियावनो भट होनो थियारि जादों। नोंथाङा बेसेबांसो आशाबादि? आङो 100% आशाबादि। नोंथाङा हमना ला देरहाखांनायनि उनाव बे कक्लाबारि एरियायाव माबायदि खामानि मावलांनो सानो? कक्लाबारि समस्तियाव आङो रायजोफोरजों थाफानानै रायजोनि जौगालु खामानि आङो मावनो गोसो होगोन। आबादारिफोरनि थाखाय खामानि मावनो गोनां दङ, गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय खामानि मावनो गोनां दङ। गासैबो बिथिङाव जोंनो जौगानायनि गोनांथि दङ। थांनाय बिपिएफ दोलोनि सोरखारनि समाव माखासे हान्थामेला माखासे बिथिङाव जौगालु खामानि मावनाय जाबाय। अब्लाबो माखासे आद्रा थालांबाय। बे आद्रा थानाय खामानिफोरखौ मावनो थाखाय आङो नाजागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360